दाख्लैनि प्रमद बर' सारनि बुंनायावनो नोंथांमोना बुजि मोनखादों जानांगौ इसेब्लाबो बुजि मोनखादों माने मा होनना बुङो हिन्दीआव दाल में कुछ काला है होननानै माने सिङाव मायबा मोनसेबाबो खारन दङ भितराव मायबा मोनसेबाबो दागि दङ माने एकर्डखौ लाना बुंबाय थाबा मा जानो एकर्डआव लिरनाय गैयाबा माबोरै बख'नानै होयो प्रमद बर' सारा राव 5,000नि बारा मुंख्लं जालांदों होननानै बुङो नोंगौ 5,000नि बारा मुंख्लं जालांदों नाथाय बिटिआर सुक्ति एकर्ड नै 2020आव जुदि बानायामोन दिनैसिम आरो 5,000नि सायाव आरो 5,000 जाबावनो बायोमोन माने 10,000 जाबावनो बायोमोन जुदि खुलुमबाय लोगोफोर माने गोबां दिन अखा हानायनि उनाव दिनै एसे सान्दुं दुंबाय आरोना बेनिफ्राय माने गोबां दिन अखा हानायनि गेजेराव माने जोंनि बर' हारिया माने 40%आनो अखा हानायनि दैबानाजों न' सेख्ला लोबजानानै जोबोद दुखुआव दंमोन आरोना बेनिफ्राय बे फारसेथिंजा माने कन्टेन्ट लाबोनो हानानै इउटुबाव भिडिअ लाबोनो हानानै खुसिबो दं आरो खायसेया खुसिबो दङ दा जियानो जादोला थांनाय 18 तारिखआव आङो सा-8 NDFBफोरनि NIA केस नांनानै थानाय जोबथा बिजिरनायनि हाबाफारि दंमोन बे बिजिरनायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन बेयाव बिथांमोना कमेन्ट खालामदों जे माने 80%आनो मोजां कमेन्ट खालामदों माने थेंक इउ गुड निउस ओरैबायदि मायबा मायबि ओमफ्राय 20% माने जाम्बासो नोङो बर'निखौ दिन्थियो आल्फानिखौ दिन्थिया नों सोरनि जाना बाथ्रा बुंदों ओरै बहुद बाथ्रा बुंदों आरोना दा आं बिथांमोननि कमेन्टखौ आङो नोंथांमोननो देखायनानै बुंगोन माने जाम्बाया सोरो लास्टआव जाम्बानि रिजाल्टखौ दिहुनना होगोन आं नोंथांमोननो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो हानायमानि शेयार खालामनांगौ जाहाथे बे भिडिअआ बै कमेन्ट खालामग्राफोरनिसिम सहैयो बेनिफ्राय थांनाय 18 तारिखआव माने प्रमद बर' सारा मा बुंदों नोंथांमोनाबोथ' खोनाखादों नुखाजोब्बाय माने बिनि बुंनायनि आन्दासाव मा टाइपआव बुंदों मा दंबावो खामानिया बेखौ गासैबो हमना मोनखाजोब्बाय माने हिन्दीआव मा होनना बुङो दाल में कुछ काला है होननाय बाथ्राया दङ आरोना माने भितोर मायबा मोनसेबाबो दागि नांनानै दङ दा जियानो जादोला कमेन्टखौ नायग्रोनि आङो डाइरेक्ट आंनि इउटुब चेनेलाव थांनानै डाइरेक्ट खिन्थिगोन आं नोंथांमोना नङाबा इडिट खालामदो माबा माबि खालामदो होननोबोथ' हायोना थुलु मुसाहारिया लिरदो आल्फानि खोथाफोरखौ उदाहरन होना बुंनांगौ मिथिबाय माने आल्फानि खोथाफोरखौ उदाहरन होनानै बुंनांगोन आरोना दा आल्फानि बिखय मिथियाबा आं माबोरै उदाहरन होनना बुंनो दा आल्फानि बिखय मिथिया आङो मिथियाबा जानला मेनला बुंनो हायाना बेनि थाखाय आल्फानिखौ आं बुंनो हाला आरो ओमफ्राय दानिया आरो इनो लिरबावदो मोननै हरखादोंनो मा लिरदों बड'लेण्डनि थाखायसो जाबोजोबनायमोन आच्चा थिगानो इयो राइट बाथ्रा मिथिबायना फंबाय आच्चा ओमफ्राय जायखिजाया एकर्ड जानायलाय गनांगौ माने एकर्ड जानायखाय गनांगौमोन आरो फरायना लाग्रोदो माबा लिरदो बेफोरखौसो बुंनांगौ बेखौबो बुंगोन आं दा एकर्ड जानायाव गनांगौमोन मानो गजायो बेखौबो बुंलांगोन प्रमदा हागौ दुख' प्रमदा हागौनो एग्रिमेन्ट खानाया माने प्रमदा एग्रिमेन्ट खादों नालाय बियो हागौ आरो बेनिफ्राय हागौ दुख' बेनिफ्राय एग्रिमेन्ट खानाया 100 पार जालांबाय माने एग्रिमेन्ट खानाया 100नि बारा जालांबाय आरो 100 पार जालांबायनो 100 पार जालांबाय होननाथ' आं मिथियाखै बेनिफ्राय जियानो जा भुल बेहा सान्ति गैया नोंबो जाम्बासो माने बे 100 पार जालांबाय एग्रिमेन्ट खानाया प्रमदा हागौमोन बियो दिहुनाखै ओमफ्राय बिहा सान्ति गैया बेनिफ्राय नोंबो जाम्बासो माने नोंबो जाम्बासो होनबाय जाम्बाया सोरो भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथांमोना आं लास्टाव होगोन जाम्बानि रिजाल्टखौ सोर ओंखारहैयो ओमफ्राय आरो मोनसेया मा दंमोन नायनि मोनसेया जाबाय भबेन नार्जारि भागिसि दङ आंनियाबो नार्जारि टाइटेला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनांगौ जाहाथे बिथांमोननियालागै बे भिडिअआ सहैथारथो धराधर शेयार खालामनांगौ बिथांमोननिया सहैथारथो जाम्बाया सोरो आरो मानो एकर्ड जानायलाय मानो गदिया बेखौ मानो मिथियाखै बिसोर जाम्बाया सोरो बेखौ लास्टाव मिथिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो शेयार खालामना हो बेनिफ्राय भबेन नार्जारिनि दैयाव आल्फायादि मोनसे समाव 15 आगस्टआव बम होना स्कुलनि गथ'फोरखौ बुथारदोंमोन बिसोर मानो फासि एबा जेल जाया बेबो राइट बाथ्रा दे खिन्थु 15 आगस्ट मब्ला 15 आगस्ट जों बेफोरखौ गोसोआव गैया जुदि नोंमारगौमोनबा 15 आगस्टआव बम होनानै स्कुलनि गथ'फोरखौनो बुथारदोंमोनबा जेला जाथारनांगौमोन फासि जानाय जायो बेलेग बाथ्रा दा हमनो नायाखैबा बेबो मोनसे भुल मोनसे पलिटिक्सआव मोनसे
दायो राइट बाथ्रादो खिन्थु 15 आगस्टआव जुदि बम होनानै स्कुलनि गथ'फोरखौनो बुथारदोंमोनबा बिसोर मानो फासि जाया बा जेल जाया उन्दैयाव बिसोर 15 आगस्टआवनो जुदि गथ'फोरखौ बम होना बुथारमारदोंबा फासि नङाब्लाबो जेल जाथारनांगौमोन दा जेला बेलेग फासियाथ' गैखायानो जेला बेलेग दा हमनो नायाखैबा दा इयाव मोनसे फर्मुला थायो मोनसे सार्थ थाखायो इयाव पलिटिक्सनि सार्थ थाखायो इयाव नोंथांमोना गोथौयै बुजिना साननो नाजा बेनिफ्राय इयाव मा दोङो बेफोरखौ इउटुबारफोरा मानो प्रसार खालामनो हाया आदसा इयो गोबावनि जालांबाय जानांगौ इयो जाय समाव माने ससियेल मिडियानो गैयामोन खोमा जाय समाव माने मबाइल जुगानो गैयामोन खोमा बेखौ आरो दा प्रुफ गैयाबा माबोरै इउटुबारफोरा प्रसार खालामो बेखौ नोंथांमोना साननांगोन बुजि मोननांगोन बेनिफ्राय माल दैयाव आर'जजों बाथ्रा गैया बिटिआर सान्ति सुक्ति मानो खालामखो माने आर'जजों बाथ्रा गैया जेनेबा आर'ज गाबनांगौ इसोरनियाव होन्दोंमोन आङो जेनेबा आर'जजों बाथ्रा गैया बिटिआर सान्ति सुक्ति मानो खालामखो होन्दों बिटिआर सान्ति सुक्ति खालामनायाव बे साय होनाय फर्माव बे बिटिआर एकर्ड बिजाबाव मा लिरनाय दङ बिनि मथेसो जालांगोन बिटिआर सान्ति सुक्ति एकर्डआव प्रमदाल' साइन होआखै सोर साइन होदो रन्जन दैमारि सार होदो गबिन्द बसुमतारी सार होदो हाग्रामा महिलारि सार होदो आरो सोर साइन होबावदो इयाव दा बुहुत दोनो साइन होग्राया बुहुत दोङो सागानगिरिया बुहुत दोङो दा प्रमदखौल' हमबा जायो इयाव फर्माव मा लिरनाय दंमोन बिटिआर एकर्डनि फर्माव मा लिरनाय दंमोन बेखौ नायालासिनो बिसोर डाइरेक्ट साइन होदो एनडिएफबिफोर जेसेबां हमजाना दोङो बेफोरखौबो बख'नाय जागोन बेफोरबायदि लिरनाय गैयाबा सान्ति सुक्ति जाबानो एकर्ड जाबानो मुवा दिहुननानै दा बेबो मोनसे साननांगौ बाथ्रा बेनिफ्राय बे मुवा थाखो बिदिब्लाथ' सागानखौ होनाङामोन बुरबकसो नों बिटिआर सुक्तियाव सागानखौ मानो लाखो बुरबक नों सोरनि जाना बाथ्रा बुंखो खनसे फरायबावनि बिदिब्लाथ' सागानखौ होनाङामोन बुरबकसो नों बिटिआर सान्तियाव सागानखौ मानो लाखो बुरबक नों सोरनि जाना बाथ्रा बुंखो माने बिदिब्लाथ' साइनखौ लानामोन साइनखौ लानो सोर दोङोमोन नोंथांमोन निउसाव नुखादों बेसेबां सोरनि बाथ्रा दानिबो होनलांखाबाय आङो सोर साइन होदोंमोन साइनाव सोर दोंमोन दा सुक्ति बिटिआर सुक्तिनि एकर्ड जाबाय होननानै लोगो साइन होनायाव भुल जादों इयाव सिङाव मा लिरनाय दंमोन बेखौ मानो नायदिया दा बेखौ माने सोरबा सासेखौल' दायो हमबा सोरबा सासेखौल' दसिबा जाया इयो नोंथांमोना ओरैनो गोब्राबा जाया इयो जाम्बाया सोर बुरबकआ सोर नोंथांमोना लास्टआव बुजि मोनगोन आं होथारगोन दा बेनो बिसोर मोनथामानो साथाम मानसिल' फैदो बाखिया माने आं बारे बुङो माने हारिखौ सान्ति लाबोनोबा हारिखौ सान्ति खालामनोबा हाथियार दैखांना नङा बम ब्लास्टजों नङा सेखारबा खदाल दैखांनानै हारियाव सान्ति लाबोनो हाया दा हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय होनदों नोंथांमोना थिगानो जोंबो माने बड'लेण्डनि थाखाय माने ओंखारनो हायाबाबो माने गोसोजों माने बोलो होफायो नाथाय 35 बोसोर बड'लेण्डनि थाखाय जुजिबोनायाव एनडिएफबिफोरा बा सोरबायानो जा 35 बोसोराव 5000नि बारा मुंख्लं जालांदों होननानै बुङो नोंगौ 5000नि बारा मुंख्लं जालांदों नाथाय बिटिआर सुक्ति एकर्ड 2020आव जुदि बानायामोन दिनैसिम आरो 5000नि सायाव आरो 5000 जाबावनो बायोमोन माने 10000 जाबावनो बायोमोन जुदि सान्ति एकर्ड बानायालासिनो फैबाय थानायमोनब्ला दा नोंथांमोना आंखौ साननो हागौ माने बर' जानानै बिदि बुंदों होननानै नाथाय आं बुंनायनिबो खारन दङ माने आं होनखादो हाथियार दैखांनानै सान्ति लाबोनो हाया बा मोनसे स्टेट दानो हाया तेलेंगानाखौ नाय जोंनिफ्राय खम बैयाव सरकारजों माने जांख्रिखांनानै माले तेलेंगाना स्टेट मोनदो खम बैयावनो जोंनिया खै बोसोर 35 बोसोर मेहान 35 बोसोर दिनैहालागै 35नि बारलांबाय दा मोननै पार्टिया माने बर'आव बड'लेण्ड लाबोनो थाखायनो मोननै पार्टि जादों बेनिफ्राय मोननै पार्टि जानानै मा जाखो मोननैल' नङा खैथा पार्टि जादों मिथिजोबा आं खिन्थु मोननैखौ मिथिगार मोजाङै दा बड'लेण्ड लाबोनो होननानै पार्टियानो बर'नि गेजेराव मोननै जादों माने बर' उग्रपन्थि होनना बुङोबा जों माने लाजिखांनाय मोनलायोमोन आरोना बेनिफ्राय मोननै पार्टि मोनसे बिएलटि मोनसे एनडिएफबि मोननै पार्टि जाबाय मोनसे बिएलटि मोनसे एनडिएफबि बेनियावबो एनडिएफबियाबो थोरोब दंबावलायो मा दं बेखौ जों मिथिया बिनिफ्राय बड'लेण्डनि थाखायनो मोननै पार्टि ओंखारबाय आरो मोननै पार्टिजों नायलायनो हाया माने नुबानो गावलायलायो बुथारलायो
दा जोंनि गामियावबो माने फैयोमोन बिथांमोना माने एनजिअफोराबो फैनानै जोंनि गामियाव जाहानि न'आवनो ओंखाम संनानै जाहोनानै थाङोमोन। नोंसोरो कमेन्ट खालामनानै नोंसोरो मा मिथिगौ मा बाल मिथिगौ बेफोरनि बागै जोंनि न'आवनो ओंखाम संनो होनानै जानानै थाङोमोन एनजिअआ आरो मास मोनसेबा मोननैनि उनाव आरो बेल्टिफोरा फैनानै बिसोरबो जोंनि न'आवनो ओंखाम सङोमोन जोङो मास मोनसेनि उनाव बेल्टिफोराबो फैनानै ओंखाम संनो होयो ओमफ्राय जोङो जाहोयो बिसोरखौबो माने मोननै दलखौबो ना खामा मोननै दलाबो माने बर' हारिनि थाखाय होननानै बुङो नाथाय मोननै दलाबो बर' हारिनि थाखायबा बड'लेण्डनि थाखायबा मोननैबो दलदो मानो सैलाया मानो गावलायलायोमोन जोंनि खाथि खाथियावनो बुहुद गावलायलायना थैनाय खोनादों नोंसोर कमेन्ट खालामग्राफोरा बेफोरनि बागै जेबो मिथिया ओरैनो माने सोरनिबा बाथ्रायाव माने गोजावनानै थादो हो जेबो मिथिया एख' मिथिया नोंसोर इसोरनो ओंखाम संना जाफेरनो मोनदों ना बिसोरजों रायज्लायनो मोनदों हो बिसोरजों जों रायज्लायनो मोनदों उन्दैयाव जों रायज्लायनो मोनदों जोंखौ माने मोजां फराय गोदोर मानसि जानांगौ होमबासो बड'लेण्ड लाबोनो हागोन होनोमोन बियाव थानायफोराबो मोजां माने बोथोन होयो आरो मोजां बोथोन होयोमोन बिथांमोना सोर बबेनि जों बेफोरखौ एख' सिनाया माने बिसोरो गोदोर मानसिजों बारा रायज्लायखायामोन गथ'फोरजोंसो रायज्लायोमोन जों माने गथ'मोन बेनिफ्राय बड'लेण्डनि थाखाय जांख्रिखांदो होननायानो मा मोनसे समाव पिटिसि लाबाय पिटिसिनि सिगाङाव मा लादों मिथिया पिटिसि लाबाय मोनसे समाव बिटिसि लाबाय दा आरो बिटिआर लाबाय बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायानो मोनथाम बुस्थु लाबोबाय बेफोरखौ लाबोनो नामोन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों माबा होमबानिया जुदि बड'लेण्ड मोनथारोमोन ना होमबानिया गासैबो जोबजाना दोननाय एनडिएफबिफोरा गगौमोन खाटां बाथ्रा इयो माने एकर्डखौ लाना बुंबाय थाबा मा जानो एकर्डआव लिरनाय गैयाबा माबोरै बख'नानै होयो प्रमद बर' सारा प्रमद साराथ' साइन होआखै बुहुद मानसि साइन होदो बिनिफ्राय बिटिसिनि उनाव बिटिसि फैदो माने बिटिसिखौ सोर लाखो माने मोनसे पार्टिया लाग्रोदो माने जोङो बे सुक्तिखौ लाग्रोनानै जोङो माने रायजोखौ सालायग्रोनांगोन जोङो माने गादिखौ लाग्रोनांगोन बैफोरबायदियावसो जाहैदों घटनाया दा सोर लाग्रोखो बिटिसिखौ सोर लाग्रोखो बिएलटिफोरा लाबाय हाग्रामा सारमोना सिफ जाबाय बिदिनो सालायबाय बड'लेण्डआ माने गोदोला सालायबाय बड'लेण्ड खब्दआ बेनिफ्राय बिदिनो थायै थाबाय माने बिसोर सालायबाय आरो माने सोर मोनजादों सोर मोनजायाखै इसे एला रानना होदो मखै मा अफिस फैदो मखै मा फैयाखै जों बेखौ मिथिया जोंनि बाक्सायाव खिन्थु बुहुद खम नुदों आरो ना माने 6-7 बोसोरसोल' जाबाय इसे माने डेभेलप जाबोनाया जोंनि बाक्सा खैजा सनितपुर उदालगुरिफोरखै मा जादों जों बेखौ मिथिया बेनिफ्राय बिटिसिखौ लाबाय बिसोरो ओमफ्राय एनडिएफबिफोरा लाङामोन बिसोरनो खोनानायाव दे जेनेबा जोंनियावनो ओंखाम संनो होना जाना होनना जोंनिनो रायलायोमोन बिनिफ्राय बिसोर मानसिया सोरमोन बिसोर दंना गैला जों बेखौबो मिथिया जों उन्दैसोमोन नालाय बिनिफ्राय दाख्लै लालायबाय बिटिआर 2020 बिटिआर लालायबाय बिटिआरावबो माने बिटिआर सुक्तियाव माने मोननैबो जमा जाबायमोन नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव माने गादिनि थाखायनो सेलायलायनानै मोननैबो गावस्रालायबाय पार्टियानो मोननै जालायबाय ओमफ्राय दिनैसिम बिदिनो बिनिफ्राय सिगां बिपिएफ पार्टिया सालायदोंमोन बिटिसिखौ ओमफ्राय बिटिआर एकर्ड मोननायनि उनाव इउपिपिएलआ सालायलायबाय दा इउपिपिएलआ सालायबाय बिपिएफनि दिनाव हमजाखाना दोननाय एनडिएफबिफोरखौनो जुदि हाग्रामा सारा दिहुननो हायाखैमोनबा बिटिआरनि एकर्ड जानायनि उनाव बा एकर्ड खालिनि साइन होनायनि फर्माव बिसोरनि मुंफोर बा बिसोर जोबजाना दोननाय गासैखौबो दिहुननांगौ खारग'गोननि बाथ्रा गैयामोनबा नोंथांमोना बारे बुंबाय थाबा मा जानो दा दाख्लैनि प्रमद बर' सारनि बुंनायावनो नोंथांमोना बुजि मोनखादों जानांगौ इसेब्लाबो बुजि मोनखादों माने मा होनना बुङो हिन्दीआव दाल में कुछ काला है होननानै माने सिङाव मायबा मोनसेबाबो खारन दङ भितराव मायबा मोनसेबाबो दागि दङ बेनि थाखायनो बिदि जाबोबाय थादों दा नोंथांमोना आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ माने सोरनिबा साइडआव एफेक्ट जानो हागौ बेनि थाखाय आंखौ निमाहा हो आङो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।